Sila si sulai li. Sila si sulai pelan sikit tadi. Ayo, korang tinggal terbaik. Kemana ke terbaik? बेदर मोनजानायनि खोथा दंलै आमस आरो लुफाथिनि दखाना खेवनायनि सम जाबाय साइसथार नामा ब्रा बाजै नोंबोनि फिसाजोआलाय आंबो नोंजों नेथ'फानोसै नामा बाजै गैया गिन्द्रिद्रिसो अजनानो महनसे जागोनदां हैद साइस नङाबा नेला आं थांसै बिदिबा आंलाय साइस जागोन सानदोंमोन थांदो बिदिब्ला नों आंखौ बिदिसो बुंबावदों गथ' नों माजों थाहैदों नोंबो सोरगोआव ओरैनो जानाय थानाय खिनायल' नों ओमफ्रायसो आंखौ हाबा खालामनानै लाबोदों मिथिबाय आंहा आफाखौ अननाय गैयामोनब्ला नोंखौ मा लांखायावनो अमा शेक होनाय बायदि अराव हांसिगौमोन आं जेबो नङालै ओमफ्राय बाजै खबर सबर माबोरै मा ओंख्रि जाखो दुगैदोंना दुगैयाखै खिदोंना खियाखै बेफोरखौ सोंदोंना गोबावजों लोगो मोननायखाय सोंबायब्रा बस बिखौबो बाजादोंना अब्ला है मा सिमां समायनानि एक्स मा गोदान सिमां नुलायखो खुजाथ्रानो वा बेंककआव थांबावसिगोन नों आंनो जुथा जरासे लाबोफानाय बेखौ गाननानै नोंखौ आं फाइन केक होनां So guys, नोंथांमोनाथ' ट्रेलारखौ नुखाबाय जाफुंगोन2 सिरिजआ दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय boibwआवहाय स' नोंथांमोना जुदि दाबो प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै लायाखै boibw एपखौहाय खालामदो ओमफ्राय नोंथांमोना 100 रुपिसल' अनलि पेमेन्टखौ खालामनांगौ अब्लानो नोंथांमोना 4 weeks that means every Sunday नोंथांमोना बेखौहाय नुनो मोनगोन आरोना जाफुंगोन2नि जा सिरिज बेखौहाय मोनब्रै एपिसड नुनो मोनगोन नोंथांमोना 100 रुपिसावनो स' थाबैनो थांनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै लादो आरो माबोरैहाय मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव नै आंनावहाय माखासे पार्सेल सफैदों आरोना दाख्लैनिफ्राय आं नोंथांनो पार्सेल देखायगासिनो मानो होनोबा आं मोनफा फिसा बुस्थुफोर बिहरदों आरोना थांबाय थानो बानानै नोंथांमोनाथ' मिथिखायो ओरैबायदि गरम हारसायाव होनो कति फाटा रद माने एकदम खिथु गावलायनाय गरम नोंथांनो देखायनोसै आं मा बिहरदों बेटारि सोनांगोन आरोना बेटारि सोबासो जागोन बिहरबा नै बेबायदि मोनबा सिफ्रुनो मोजां मोनो ना मोना आंखौ जि मोजां मोनो मार मोजां मोनो आरोना आं इखौ दाउना सिफ्रुनोसै सिफ्रुबाय थादों भिडिअ जोबबाय नङा नै बेखौ आङो सया ससखौ बिहरदोंमोन आरोना बेखौहाय चाउमिनफोर बा बेदरफोरावहाय एसे होनानै जानो होननानै नैबे जाहैबाय क्रेनबेरिबो बिहरदोंमोन आङो नै ड्राई फ्रुट्स आरोना क्रेनबेरि ये बे जाहैबाय माने
जोङो गरम दिनावथ' बिराद गोलोमखायो नालाय डिहाइड्रेटेड जायो बेनि थाखायनो जों बिराद दै लोंनांगौ स' गिलासावहाय लानानै लोंबाय थायोबा जोङो बहुत लोंनाय बायसा मोनो आरोना गिलासैहाय बिराद बुरजा लोंनाय बायदि मोनो जोंथ' दैखौहाय 2-3 लिटारसो लोंखानांगौ लोंनो हाद्रायाबाबो आरोना बेखायनो आङो सानबाय मा मोनसे गिदिर बथल जेरावहाय आङो दैखौहाय स्ट'र खालामनानै दोनगोन ओमफ्राय बेखौहाय लोंबाय थागोन होमबाना आंहा मोनसे जुग माप जागोन आरोना जे आङो 2 लिटार लोंबायबा 2 लिटार 3 लिटार बा 3 लिटार बेफोरबायदि खिन्थु गिलासे लोंबाय थाबा माने मालाबा लोंनो बावगारो ओमफ्राय वाशरुम थांबाय थानाङोना बेनि थाखायनो आं लोंनो बायो आरोना नैबेखौहाय एमाजननिफ्राय बिहरदों आङो बुस्थुफोरनि आङो लिंकखौहाय होनानै दोनगोन आरोना आं मालाबा फैगोन होननानै सानदोंमोन इ बथलखौ आंनि फेभरेट कालार नैबे लेभेन्डार कालारजों लोगोसे नैबे ब्लु बेखौहाय आङो बिहरदों आरोना बथलखौहाय बेयावहाय डिफरेन्ट टाइपनि माने कालार अपसनफोर दङ आङो बेफोरनि लिंकफोरखौ होनानै होगोन जुदि नोंथांमोना बायनो गोसोबा बायनो हागोन आरोना नै गाइस माने आं दहायनिफ्राय गिलासथामसो लोंखांबाय नालाय दैखौ बेनि थाखायनो आं बेसां सोदोंमोन आरोना आरो दा एसे लोंनानै इदि जोब्बाय बिराद मोजां आरोना नै हमनाबो लांनो हागोन माहाबा थांबा बरियाथार माहाबा थांबा इखौ लोंबाय थानांगौबा बाहेरावसो थांबाय थानांगोन दे हासुनो ओंखारबाय थागोन जि मोजांखा गिदिरथार स्पेसियल आङो बेखौ भिडिअ बानायबाय थानायावनो आरो पार्सेल फैलायबाय नै मोननै मा बुस्थुथाय नायलायनोसै नोंथांमोननोबो दिन्थिनोसै So guys, नोंथांमोनाथ' नुखाबाय आङो दिन्थिबाय नैबेफोरो जाहैबाय आङो बेयावहाय दायो गरम नालाय ओमफ्राय सानबा गोलाव जिहेतु आङो बानाना स्मुदि लोंनो बिराद मोजां मोनो बेनि थाखायनो बेखौ बिहरदोंमोन बाट आङो इसेबां फिसा फैगोन होननानै एक्सपेक्ट खालामाखैमोन आरोना गोलाव गोदोरसोमोन आरोना भिडिअआवहाय ओमफ्राय बेयावहाय स्ट्र'बो हरफादों नै स्ट्र'आ एक्चुअलि ग्लासनि बिराद मोजां ओमफ्राय नैबेबायदि लोंनो हागोन आरोना ओमफ्राय नैबेयावहाय साफा खालामग्राबो हरफाखादो बे स्ट्र'खौहाय साफा खालामनो आरो नै इदिहाय नै इदिहाय स' बिराद मोजां आरोना गासै मोनब्रै दङ आं नोंथांमोननो बेफोर बुस्थुफोरनि लिंकखौहाय डिसक्रिपसनावहाय होनानै होगोन आरोना ओमफ्राय स्ट्र'आबो मोनब्रैखा माने एक्चुअली स्पेसियेलि सोरनि थाखाय बिहरदों होननानै बुङोबा लावदुमा बिराद मोजां मोनो स्मुदि लोंनो थाखाय आरोना ओमफ्राय दा गरमावहाय बेयो अफिसफोरनिफ्राय फैयोबा बेयावहाय होमबाना बियो माबा नङा माबा मोनसे जानो नागिरो ओमफ्राय मा बिदि हेभिबो जाद्रायनो लुगैया नालाय बेनि थाखायनो आं बेखौ अर्डारखौ खालामबाय ओमफ्राय लोगोसे नैबेखौहाय आङो आलासिफोर फैयोबा बेयावहाय डिजार्टफोर होनो थाखाय आं बेखौहाय अर्डार खालामदों आरोना नैबेयावहाय बा आइसक्रिमफोरबो जाजागोन बेयावहाय ओमफ्राय आङो माने दायो बिराद इन्ट्रेस्टेड जानानै दङ आरोना माखासे माने निउ डिशेसफोर बानायनायाव बा निउ माबा मोनसे मबाइलनिफ्राय नायनानै सोलोंनो बिराद मोजां मोनगासिनो आङो ओमफ्राय एक्सपेरिमेन्ट खालामगासिनो आरोना मानो होनना बुङोबा आंथ' एसेबां बेटार कुक नङा नालाय बेनि थाखायनो दा सोलोंगासिनो ओमफ्राय आलासि फैबाथाय आं बेयावहाय होनो होननानै बेखौ बिराद किउट नुनायखाय आं बिहरबाय आरोना ओमफ्राय बेयावहाय जेनेबा सोरबाफोर आलासि फैयोबा बेयावहाय माबाबो जाहोजागोन मा होनो यगार्टजों रसगुल्लाफोर मिस्टिफोर होनानैबो जाहोजागोन आरोना स' बिराद बरिया आं बिराद मोजां मोनदों नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबाव दे स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय ओइ खाफालानो मोनदा बायनाय लोगो लोगोनो बायबाय मोनसे आं माने इयाव सोफिनना दोनबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय बायस्राबाय मार गाबनो ओंखारबाय आं आंनो गोलैजोब्बाय इखौ नङाबा हाबगोन दा आथिङाव इनो माबा माबि होनबाय थानाय आंखौ लावदुमानो मालायबो सोबाय थानायाव नै इखौ लेमना हो माना हो होनबाय थागोन माबा माबि होनबाय थागोन बेयाव इदि जाबाय आरो
सोना दोनसै आं ग्लासखौसो मोनजासिगोन आं आखायासो बौगोन दा फेनानै फेना अफ खालामबासो जागोन नोंखौ माबा मोनसे खालामबा नै बिदिनो माबागोन आं नोंखौ आंखौ मानो माबानांगौ